जोंनि बिफा इसोरा जोंखौ बांसिन अनसिनो दिनैहाय बे संसारावलाय नोंखौ साननै सानथामनि थाखायल' नोंखौ गोसोखांगोन साननै सानथामनि थाखायल' नोंखौहाय बुंगोन नोंखौहाय मामा नै ख्रिस्टमासाव बिदि जाबाय बिदि गैया मामा गैया बिदि बुंगोन होमब्ला बेसेबां इसोरा दुखु मोनगोन आयु आंनि फिसाया बिदि रंजानो मोनैखायनो बेसेबां दुखु जादों नोङो दायो संसारनियावनो नोङो बेसेबां नोङो मोसानो मोनैयाव नोङो बेसेबां दुखु होमब्ला इसोरा नोंनि थाखाय बेसेबां दुखु जादों ब्रादार साननानै नाय नोङो बे जायगायाव नोङो इसोरमोनब्ला नोङो बेसेबां नोङो दुखुसिन जागौमोन नोङो दानो दसेनि थाखायनो नोङो माने मामा बोसोरनैनि थाखाय नोङो मामा बिदि मोनजायाखिसै मामायाखिसै बिदिनि थाखाय नोङो बेसेबां दुखु जिउआनो गोदाव सोराव जाबायना बिरादनो आं उन्दैनिफ्रायनो गिर्जा नागारामोन बर'दिन नागारामोन दा देरै देरै देरबोबाय दासो बिदि जायोबालाय मा जाबावनोलै बिदि जायाखै नोङो दाबोनो नोंनाव टाइम दङ ब्रादार दाबोनो नोंनाव टाइम दङ दाबोनो नोङो बे मानो होनोब्ला जोङो बे संसारनि मानसि नङा ब्रादार माने जोङो बे संसारनि जोङो बिदिनो सोरबा मामा मुर्तिखौ खुलुमग्रा मामाखौ खुलुमग्रा जोङो बिदि नङाना ब्रादार बेखायनो जोंनावहाय बे खस्थ'निफ्राय जोङो बारग'लांनो जोङो हानांगोन ना दुखु खस्थ'आनो थोजासे रुजुनाय उदै बुंजासे बुंखाबाय मा खालामबावनो दायो ब्रादार नोङो साननो हागौ दिनै बे संसाराव बयनावबो मोनसे बयनावबो प्रब्लेमा दङ दायो आंनावबो प्रब्लेम दङ दायो सोरबा गुबुनावबो प्रब्लेमा दङ दायो नोङो नोंनि प्रब्लेमखौल' नोङो बुजिला मा जागोन ब्रादार बयनावबो प्रब्लेम दङ ना संसाराव मोननै लामा दङ नाथाय सायख'ना लानो रोंनांगौमोन नोङो दासिमबो नोंनाव टाइम दङ ब्रादार दाबोनो नोंनाव इसोरा नोंनो टाइम होदों नोङो माने बिदि आंनि जिउआनो बिदिखासै आंनि मामायानो बिदिखासै बिदि माब्लाबाबो बिदि सानाङा ब्रादार जेब्ला नोङो सानफ्रोमबो सानडे स्कुलाव थाङोमोन नोङो माबायोमोन नोङो मोनथिखानानैबो नोङो बिदि खालामोब्ला बेसेबां दुखुनांथावना नायसाय इसोरा बेसेबां दुखु मोनगोन आरो दायो नोंबो दुखु मोनदों नोङो इसोरनोहाय नोङो बे निउ इयारनि समावहाय बे निउ इयारसिम नोंखौ इसोरा दोनदों होनबा खस्थ' मस्थ'ब्लाबो नोङो बे निउ इयारसिम नोङो फैदों होमब्ला नोङो इसोरखौ नोङो बेसेबां धन्यबाद होनांगौ ब्रादार नोङो गुबुन जायगायावब्लाबो नोङो इसोरा आंखौहाय इसोरा माबागोन बिदि आंनि खामानि मावनायाव आंनि गासैबो लाइफआवहाय इसोरा आंजोंहाय हेफाजाब खालामगोन होननानै नोङो बेसेबां नोङो खुसिसो जानांगौ ब्रादार मानो होनोब्ला गोबां मानसिफ्रा बे निउ इयार बे 2022 खौ नुनो मोनाखैना नुनो मोनदों ब्रादार जायफ्रा नुबाय बे गोजोनै थाबाय जायफ्रा थैलांबाय बे नुवाखिसै दायो नोङो दासिमबो दङ ओमफ्राय नोङो बे बोसोरनैनि दिनाव नोङो ख्रिस्टमासखौ नोङो सेलेब्रेट खालामनो मोनाखिसै माबानो मोनाखिसै बबावबोथ' दङना ब्रादार गुबुन गिर्जाफ्रा खाथिफ्राव गिर्जा गैया ब्रादार गैया गोजानथार बहाय बैसागु गुफ्रायजों मा दुर्गा फुजा बिदिखौ फालिग्रा गोजानाव खाथियाव गिर्जा गैया बहाय नोङो बे समावहाय नोङो इसोरनावहाय नोङो सानफ्रोमबो नोङो प्रार्थना खालामनांगौ सानफ्रोमबो इसोरनावहाय बिनांगौ बिदि नोङो लोरबां गोसो बिदि लायोबा सैताना नोंखौहाय मा होनगोन नोंनि लाइफआनो वेस्ट दायो नोंखौ सैताना होनगासिनो दङ बिदि खालाम नै मा होनो नोंनि बिनायखौ इसोरा खोनासंले नै बिदि खालाम बिदि होननानै नोंखौ बुंनो माने नोङो बेसेबां मोजां मोसायोमोन बेफोर गासैखौबो सोर सानहोदों गासैबो सैताननि सानहोनाय नोङो बिदि सानोमोन नोङो सिगांहाय सानामोनथ' आरो सानामोन ना बिदिनो नोङो दाबोनो नोङो माने जेब्लानो नोङो मोजां खामानि मावनो नागिरगोन जेब्लानो नोङो दावगालांनो नागिरगोन जेब्लानो